Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने जों दिनै फिसाजोखौहाय बिजि थुनो लांनो नागिरदों आरो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायनानै बयबो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो ओमफ्राय भिडिअखौनो लाना फैया गोबाव जाबायमोन आरोना। ओमफ्राय आङो उदालगुरियाव थांनायाव लानायानो भिडिअआ, ओमफ्राय नै गामियाव फैफिननानै भिडिअ लानाया दोनैसो ने मामा ने। नै जोंना फिसाजोआबो देरथारबाय दे मामा दे हाय होन दे सना दे हाय होन नै नै दे हाय होन। ओमफ्राय लोगोसे आंजों हासबेन्डबो दंफायो आरो। ओमफ्राय आंनि हासबेन्डखौथ' नोंथांमोना नुयैया बिराद गोबाव जाबायमोन। ओमफ्राय दिनै नायदो आरोना। ओमफ्राय बे दायो केमेरा हमगासिनो दङ, नायदो बिदिब्ला। ओमफ्राय जोङो बाबाखौ देखायनोसै ना सना ने ना दैथि नाय नै मामा नै नाय ओरै नाय नै नुबाय उन्दुनो ओंखारबाय खोमा। ओमफ्राय आङो दायो उन्दुनो होथ'वाखै आरोना। ओमफ्राय दा बिजिया थुनो लांदोंबा आरो बेखौ मानो होनबा फोजाफिननांगोन नालाय, ओंखायनो आं दा उन्दुहोखायाखै। दे मामा आथिं नायलाय नै सना नै हाय होन नै जोंना बोराया। बिराद गोबाव जाबायमोन माने भिडिअ लाना फैया ना। नोंथांमोना सानबाय जानो हागौ माने भिडिअबो लाबोआ मोनबो लाबोआ सानबाय जानो हागौ ना। लाबोगोन माने दाथ' बिराद बेस्थ' फिसाजोजोंनो बेस्थ' थानांगौ जायो आरो। लाबाय थागोन र' फिसाजो देरगासिनो दंना, लाबोगोन नुगोन नोंथांमोना। दे होमबा नायलांबाय था। जों दायोहाय थांनो रेडि जाबाय आरो न'निफ्राय ओंखारलांनोसै। ओमफ्राय नै आंना हासबेन्डआ दासो स्कुटिखौ लानानै फैदों नै। दायोहाय आङो गाखोनोसै। मोनहैसिगोन जों, बारा गैला ससेल'सै। मोनफैबाय जों लोगोफोर, मोनफैबाय। गैयानो खोमा फैबायथ'। मोनफैबाय नै लोगोफोर दायो गामिनि एलपि स्कुल। नैबेनो थुगोन। हाब नै लोगोफोर बिबार मोजां जों गायदों। दै होनो मोनला मोजां बारसिगौमोन। मा बिबार जाखो बे नै असना नुगोन येल्ल' कालारनो। नोंथांमोना सिनायला कमेन्ट बक्सआव खिथाहरदो। ओरैथिंबो होनाय स्कुला नै बिबार गायदों मोजां बेरा होनानै। सिखाबाय नै फिसाजोआ बाबा दान्दैसे उन्दुना सिखाबाय। र' ओइ मामि बा बा दे खुला हो। जिगाबाय नै फिसाजोआ लोगोफोर
दासो गाबदो बिना बिजि थुनो ओंखारनोसै फंबाय औ नै दायोहाय आङो बिजि थुनानै न'आव मोनफैबाय आरो ओमफ्रायो बिजि थुनायाथ' जोंना फिसाजोआ एबाराव बारा गाबासै ओमफ्राय उन्दुनो ओंखारनासै एसे गाबबाय आरो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन बिदिब्ला बाय बाय नै आंना फिसाया गाइखेर जागासिनो एसे उसुबिदा जादों आरो दे बिदिब्ला लोगोफोर